खुलुमबाय लोगोफोर नोजोरबो इउटुब चेनेलाव नोंथांखौ फिन बरायनाय जाबाय। दायो आंनि मबाइल खुलिनायखौ देखायगोन नोंथांमोननो नायलांदो। दो मोबाइल था, अभी उसको चेंज करेगा। खुल रहा है अभी ये। तो लोगोफोर नै डिसप्ले खेवबाय, नै डिसप्ले बेटारि सेटारि, बेटारिया नैबे भिभ' मबाइल भिभ' VY 12 नै बेनो मेन, बे नङाबानो खामानि गैया। केमेरायानो बेखौ खेवगासिनो दं नै, थारमाने चेन्ज खालामगोन आरो बेनि पार्सेलखौ बेयाव लगायगोन। जास्ट जेबो गैया, नै इयाव ओरैनो सोग्रा दङ, इयाव सोग्रा दं, टाटा केबल सिस्टेम। तो लोगोफोर जाय जाय भिडिअखौ मोजां मोनो नोंथांमोना लाइक आरो शेयार कमेन्ट खालाम आरो भिडिअखौ साबस्क्राइब खालामनांगोन चेनेलखौ। केमेरानि ग्लास बहारदों। तो बैनि मबाइल मोनसेनि फन केमेराखौ सोलायबाय, दा बेयाव सोगासिनो दं लोगोफोर। सोबाय, दा सापर्ट जायोना जाया नायसिगोन आरो बेयाव। ग्रोबनो मिलायबायना। अन खुलिनायदों लोगोफोर नै गेवबाय भिभ'। ओरै बिलाय जा दाबो जायाखै। जाबायनि लोगो फानसन पासपर्ट खुलिजोब्बाय नै। केमेरा अन खालामदा। फन केमेरा चेन्ज खालामदोंमोन, दा बेखौ नायगोन सापर्ट लायोना लाया। ओरैखाय सापर्ट लादों नै दे। सुइच अफ खालामफिनसै। सुइच अफ जाबाय। केमेराखौ बेनिबो चेन्ज खालामबाय, नैबे रियेल केमेरानि फननि गेजेरनिया गोजौनिया बेखौबो नायबोसिगोन, दायो ट्राइ खालामनानै नायबोसिगोन आरो अन जाफिनबाय। दा उननि केमेराखौ नायसिगोन आरो लोगोफोर। गेवबाय नै लोगो, दायो फन केमेरा, दा उननिखौ नायसिगोन। उननियाव सापर्ट देखायाखै नै, सिगांथिं देखायदों। मारिफिनबाय लोगोफोर नै दायो। फैबाय नै लोगोफोर दायो नै। नेटवर्कलाय फैदोंना फैयाखै दहाय सिम सोनाया? कभारबो सोबाय बे। नेटवर्कखौ खोन्थादो। नेटवर्क फैबाय नै लोगोफोर, बनायदोंबाबो खेवला खेवलि खालामनानै नेटवर्कआ फैबाय। सेस खामानि जाजोबदों नै।